खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 अक्ट'बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा बेराम आजारफोरजों नाख्रेबजानो हागौ, देहाया सान्थि गैयै जागोन। वृष राशि, गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। मिथुन राशि, गोबावनिफ्रायनो लानाय थांखिया जाफुंसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्कट राशि, सिगाङाव जाना थांनाय गाज्रि जाथायफोरा गोसोआव जाखांफैगोन, गोसोआव गिनाय सोमजिगोन। सिंह राशि, लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कन्या राशि, गावनि थांखिसिम सहैनो नाजानायाव गुबुननि थुलुंगा मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। तुला राशि, मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। धनु राशि, हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। मकर राशि, समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। कुम्भ राशि, गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मीन राशि, फिसा बाथ्रानि थाखायनो गुबुनजों बांसावजागोन, साना जेथोगोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।